थारमाने बेलेगजों हाबा जादोंमोन? ओं बेलेगजों। मा जायगायाव? शिबसागर। हा? शिबसागर। शिबसागराव? नैबे सेंग्राया। हारसा मानसि? गुबै मानसि। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि बिदैमारि इउटुब चेनेलावहाय मोनसे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय लोगोफोर। आसा खालामो नोंसोरबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङै दङ लोगोफोर, भगबाननि अननायावहाय आरोना लोगोफोर। आं दिनैहाय मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। बेनो जाहैबायहाय जोंनि बर' लाइमोनफोराहाय, बर' हिन्जावफोराहाय, सिख्लाफोराहाय गुबुन जाथि लानानै माबायदि भुगिनांदों, माबायदि खैफोदाव गोलैनांदों, बेनिनो आपडेट लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोननि सेरावहाय। गासैखौबो बुङाखै दे लोगोफोर, जायफोरा लादों, जायफोरा जादों बेखौसो बुंदों आरोना लोगोफोर। दा नोंसोरहा गासैखौबो बुंदों होननानै दुखु मोनदोंलाय लोगोफोर। आं गासैखौबो बुङाखै दे, गासैनिबो गोसोआ एखे जाया आरोना लोगोफोर। बेखायनो जायफोरा लादों, जायफोरा जादों बेखौसो बुंहरदों आरो आङो लोगोफोर। गाज्रि दामोन अननानै। थाम्बनेल एबा टाइटेलावहायनो नायनानै बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन लोगोफोर। बिदिबा फैदो मेन टपिकआवहाय। सिगाङावनो नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लागोर, ओमफ्राय बिनि उनावहाय आं फंनैसो बुंगोन आरोना लोगोफोर। बिदिबा भिडिअ क्लिपखौ नायनानै लागोर। डिग्री फरायबायमोन? मास मोननैसो जाबाय नामा? मास मोनसे? मास मोनसेयाव बेसे जाखादों? बिदि जाखादों? एसे एसे मोनबाय थाखादोंमोन आरो ना सानाय सुनायफ्रा? माने हरदा थांलाय फैलाय जायो आरो। थारमाने बेलेगजों हाबा जादोंमोन? ओं बेलेगजों। मा जायगायाव? शिबसागर। हा? शिबसागर। शिबसागराव? नैबे सेंग्राया। हारसा मानसि? गुबै मानसि। ओमफ्राय बियो धुलियामोन आरो। दा फैला? दा फैला। गारबाय नामा? हारसाजों एक्सुलि बारा इयो गावनो थाङा होनदोंमोन, गोसोखौ दसेनो कन्ट्रल खालामना बेखौथ' खिजानि न'नि मानसियानो खालामदों मुलि, नङाबाथ' बिदि जायाना अकस्मात। हाबा जानाया बेसे जाखामोन? हाबा जानाया बारा गोबाव जायाखै, 9 मास। 9 मास जाबायमोन? होमबा 9 मासावनो बिदि खालामबाय? 9 मास उसिल। 9 मासावनो जुदि बिदि बेमार जाबायबा बिदि जों लाना फैदो सिरियास जानायाव। नुबायना लोगोफोर भिडिअखौ? आंथ' जोबोद दुखु मोनदों लोगोफोर। नोंसोर मा बुंहरो बुंहरदो कमेन्ट सेक्सनावहाय। जोंनि बर'आनो जोब्बायमोन ना लोगोफोर। दिनै गुबुन जाथिजों हाबा जानानै, जुलि जानानै माबायदि भुगिनांखो दिनै 9 मासावनो। आरो जेबोआनो जायाखै, थैजासिम संसार जालांनांगौखौ, जिउनि लोगोरिखौ सायख'नायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङा लोगोफोर। बेनिखायनो बर'आ बर'खौनो लानांगौ लोगोफोर। गुबुन जाथिजों बुरखायजानो नाङा आरोना लोगोफोर। दाथ' भिडिअखौ नुखाबाय। भिडिअखौ नुनानै नोंसोरबो दुखु मोनदों जानांगौ लोगोफोर। आंथ' जोबोद दुखु मोनदों लोगोफोर। मानो बर'आनो जोब्बायमोन नामा? बर'खौ लानाय मोनबा दिनै मानो बेफोरबायदि खैफोदाव भुगिनांनो गोनां जाखो लोगोफोर। दा गावनि देहा मोजाङानो दिनै बरबादबो जाबाय, आरो गावनि देहायाबो मोजां जागोन ना जाया बेखौथ' बुंस'नोनो हाखाला लोगोफोर। बेबा मा जिनिस मोनजाखो, बेबा मा जिनिस होजाखो, गुबुन जाथिनिसो खोथा जाहैबाय लोगोफोर। जोंनि बर'आहाय बेफोरबायदि खालामद्रायनो हाया लोगोफोर। बेखायनो बर'आ बर'खौनो लानांगौ आरोना। बर'नि अननाया जुदा आरो गुबुन हारिनि अननाया जुदा आरोना लोगोफोर। बिसोरो देहा सोलेरखौल' मोजां मोनो लोगोफोर। देहा सोलेरखौ मोनखांबाथाय बिसोरनो जेरैखि जालाङा, मा जालाङो मा जालाङा जेबो मिथिला आरोना बिसोरो। थैजासे जिउनि लोगोरि
बिसोरो मानि लानो हाखाया आरोना बर'फोरखौ। जोंनि बर'फोरनि गोसोफोराहाय गोरलै आरोना लोगोफोर, जोंनि बर' लाइमोनफोरनि गासिबोखौ होनाखै लोगोफोर, खायफा खायफा दं आरोना लोगोफोर एसेयावनो गलिग्रा, बैफोरबायदि मानसियासो गुबुन हारिजों बेफोरबायदि जायो लोगोफोर। बेनिखायनो रावजोंबो राव बुरखायजानो नाङा, जोंनि बर'खौनो लानांगौ लोगोफोर। माथो बुंबावनो आरो, बुङोबाबो गाज्रिसो मोनगोन आरोना, बुंला दे। जिखुनु जाया बे बिनानावाहाय मोजां जाफिनबानो जाबाय आरो सिगांनि बायदि देहाखौ मोनफिनबानो जाबाय आरोना लोगोफोर। बेनो आंनि थोजासे लोगोफोर, नोंसोर मा बुङो? बेबायदिनो थगायजाबोबाय लोगोफोर, सासेल' नंला, बुहुद जाबाय बेफोरबायदि थगायजानाय खालामजानाया। बेफोरखौ नुनानैबो दासिमबो गुबुन हारिखौ मोजां मोननो थांनो नागाराखै आरोना लोगोफोर। नैबे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो लोगोफोर, जाहाथे बयबो नुयो, जाहाथे उन समफोरावहाय बेफोरबायदि भुल एबा गोरोन्थिखौ मावा आरोना लोगोफोर। आरो नोंसोरबो बे भिडिअखौ नुनानै एसे सोलायनो नाजादो लोगोफोर, जाहाथे खैफोदाव गोलैया आरोना, बेखौसो लुबैयो। जोंनि बर'आ बर'जोंनो जुलि जानांगौ, मोजाङैनो मोजां संसार जानांगौ, आलो गोजोन थांनानै थानांगौ, बेनो आरोना लोगोफोर। मोसानानै माने अल इन्डिया मोसानानै प्राइज मोनबोयोमोन बिदिनो प्रियंका बर' अल इन्डिया, नैबेथ' तामिलनाडु नामालै, प्रियंका बर' थारमाने मोसानानै बिदि प्राइज मोनबोयो बिसोरो। आरो दंबायसोमोन, मोजाङै थाबोजोब्बायना, गैलाना, मोजाङै थाबोदों ना? बेमारिया नै माबायदि खालामो मानसिफोरखौ, अनेक सिस्टेम खालामो ना। जिराय मा जालायखो?